मा होनदों? ओमफ्राय दहाय अखानायसि गावदोंनो थैदोंनो सासे। बर' थैबाय सासे? औ। ओमफ्राय? खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै दिफामोना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो। ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों। जों हमथानो हायासै होनना बुङोनो। ओमफ्राय? रावबो थाङानो पुलिसफ्रानो माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों। आयौ बिदिजों मारै जानांगौ ओमफ्रायलाय? ओंखायनो होनदां ससियेल मिडियायाव लागायनानै होलै होनदोंमोन आङो आं गियोहाय जोंना बेंजोबथारनाय सावथालफ्राव गासिबो बर' बुजिजोबथारो होनना बुंदों। आं बे आंना मबाइला माबा अट'मेटिक रेकर्ड खारोना आं बेखौ ग्रुपाव हरना दोनसै। हेलौ लोगोफोर, बर'नि गेजेराव दा ओरैबायदि थासारि जाना दोङो, दावहा नाङां जानानै दोङो। ओरैबायदि जोंनि बर'फोरा खायसे मानसिफोरा बुंदोंमोन जों बर' हारिनि थै दोङो, जोंनाव बर' हारिनि मोन्थाय दोङो, जों जुजिनायनि मोन्थाय दोङो। दिनै बबे गुदुङाव हाबजोबनानै थाहैखो, बबेयाव उन्दुनानै थाहैखो? जे जोंनि बर' हारियाव दा मा थासारि जागासिनो, ST डिमान्ड खालामनाय, ST 6 जनगोष्ठीनो ST होनो नागिरदों, दा बेखौ होबथानो रावबो गैया नामा? बहा थैजोबना थाहैखो? ना जोंनि बड'लेण्डखौ नागारनानै गासैबो गुबुन हारिजों लोगो जानानै बर'जों बर' दानलाय सुनलाय बुदलाय खुदलायखौ जोङो खालामफिननो लुबैबाय? बेसां हाथियार लायै लायै बेलेग गुबुन जाथिया जोंनि बर'खौ नाग्लोबगासिनो, दा बेखौ जोंना बुजिनाय गैला। बर'जों बर'सो एगेन्स्ट जालायो जोंना। दिनै बबेयाव हाबसोना थाहैजोबखो? जों बारा मोजां माबा नङा, जों इमान गिदिर मानसि नङा, नंगौना नङा? जोंना इयार्सआबो इमान जायाखै, अब्लाबो जोङो बर' हिसाबै जों भिडिअखौ बानायना होबाय, गाज्रि मोननो नाङा। गासिबो भिडिअ बानायनांगोन, गासिबो खौसे जानांगोन। बर'नि थै दोंब्ला दावहा नांखांनाय उनाव, दावहा जोबनाय उनाव सेखा खुंग्रि लाना फैबा जाया। जोङो दावहा नांनो थाखाय गासिबो खौसे जानांगोन। बोलोजों नङा, जोङो दिमागजों मावनांगोन। बोलोजों नङा, जोङो गासैबो खामानिखौ जोङो सानै हयै मावनांगोन। बेनिखायनो जोङो गासिबो ट्राइबेलफोरा, जोंनि बर'फोरा, STफोरा गासैजोंबो खौसे, जों बर'जों बर' खौसे जानानै बेखौ होबथानो नाजानांगोन। नंगौना नङा? दा दिनै जोङो नुनो मोन्दों मा, जोंनि बर'फोरा खौसे जानो नासारे मा हाबसोनोसो हमदों, खास्राजोबनो हमदों। खासे खानैजों खौसे जानो हायाना, खासे खानैजों बड'लेण्ड नांनो हायाना। जों बड'लेण्ड नांनो गोनांबा रायजो राजा जमा जानांगोन। जेरै बनजार सावनानै जोङो गिदिंदों, बैफोरबायदि जोङो ज' जानांगोन। अब्लासो जोंनि बर' हारियाबो खौसे जानानै मालाबा समाव मोजां जागोन। एसेबां मोजां बर' हारिया फैखानायखौ नोंथांमोनहा डाउनाव खोलैनो नाजाफिनदों नामा? बिदि नङा। बेनिखायनो जोङो गासैबो खौसे जा, एबसुफोराबो खौसे जा, बिथांमोना। ओमफ्राय जोंनि बर' हारिनि गासैबो हिन्जावखि जा हौवाखि जा गासैबो लोगो नांनानै जोङो बेयाव दावहा नांनो जुजिनांगोन। अब्लासो जोंनि बर' हारिखौबो बिसोरो सानगोन बर' हारियाबो खम नङा, जों दावहा नांनो जुजिदों होननानै बिसोरो बर' हारिखौबो डाउनाव खोलैनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो दा नै मा थासारि जागासिनो, बर'फोरा मा हाबसोनोसो हमदों। बबाव खारजोबखो बर'फोरा? बुंदोंमोन सिगांनो जों बर' हारिनि थाखाय थै दोङो। दिनै बे थैनि बानाजों नोंथांमोना दुगैनो लुगैदों नामा? बे थैनि बानायाव थानो लुगैदों नामा? बेनिखायनो गासिबो खौसे जा, जोंनि बर'खौ रावबो गाग्लोबनो हायि बायदि जोङो मोनसे मोजां खामानि मावनांगोन। बुजिबाय? जोंनावबो बारा नलेज गैया, अब्लाबो जों जिखिनि नलेज दोङो बे बाथ्राखौ शेयार खालामहरो। जों रावजोंबो माबा नङा, बर'नि थैया जोंनावबो दोङो। दावहा नांनो समाव जोंबो ओंखारफानो हानाय हेफाजाब दोङो। I am ready also, आंबो रेडि दोङो। नंगौना नङा लोगोफोर? बेनिखायनो नोंथांमोनाबो गासैबो रेडि जा। बर'जों बर' एगेन्स्ट जालायना थालायनाङा। नांलाय खमलायखौ दोनथ'नानै जोङो बर'जों बर' खौसे जानानै एसे मोजां खामानि मावलांनो, बेखौ सानब्लानो जाबाय। नुगोना नुवाखै निउसफोरखौ नोंथांमोना? दिनै मानो सिरि सिरि? गासिबो सिरि सिरि माने नुथाराखैनोखा आं। माने जोंनि गिदिर गिदिर सोरबा नाम लानानैथ' बुङा, नाम लाबा लाजि मोनगोन। नाम लानानै बुंथ'आ आङो, नाम लाबा दानो लाजि मोनगोन। गेदेर गेदेर जोंहा सोरबा दोङो, इउटुबारखि जा, सोरबा मानसिखि जा। इउटुबारफोरखौबो आं बुंनो गोसो गैया, बुंबा दानो लाजि मोनगोन। बेनिखायनो बुंनांगौ खोथा गैया। गावसोरनो लाजिनानै गुदुंनिफ्राय सानसे समाव ओंखारनानै बुंनो गोनां जागोन। आरो जोंनो दावहा थांखांनाय उनाव सेखा खुंग्रि लाना फैनायखौ नाङा। गुदुं गुदुं खामानिखौ मावनो रोंनांगोन। बेसो बर'नि थै। जाय मानसिया गरम गरम खामानिखौ मावनो रोंगौ, बेखौसो बर'नि थै होननानै बुंजायो। बुजिबाय? अंखा थांखांनायनि उनाव साथा लाबा जाया। नायग्रोना ला भिडिअखौ नोंथांमोना। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो। भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम, जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा बे भिडिअखौ नुनानै एसे थै गरम जानाय, एसे जोंनि
बर'फोरा एसे खौसे जानाय बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि बर'नि भिडिअ नायबाय थानो थाखाय अके नायग्रोना ला भिडिअखौ जोंहा ब्रादार सानैसोआ मा बुंखो आरो बनजार सावनाय भिडिअखौ नायग्रोना ला दे बर'आ हारियानो जाथियानो खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ बेयावबो चुपचाप थाग्रा माने नोंसोरो गोथाङैनो गोथै नोंसोरनाव बर'नि थै गैला नामा जाथिनि थै गैला नामा गुबुन हारिजों जुजिनो हानाय नोंसोरनाव दम गैया नामा हिजिराफोर बे भिडिअखौ जेसां हायो शेयार खालाम जाहाथे बर'फोरा गासिबो मोनथिना लानो हायो खर' सुनानै लानो हायो सैमा बांग्राफोर सैमा बांग्रिफोर बहा थैजोबखो हिनजावनि दख'ना सिङाव गार्लफ्रेन्डनि पेटिकुट सिङाव हाबसुनानै थाजोब्बाय नामा सिरि सिरि हारियानो जाथियानो खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ बहा थांजोबखो बहा थैनानै थाजोबखो आंल'सो ट्राइबेल नामा आंल'सो बर' नामा हो नोंसोरनिया बर'नि ट्राइबेलनि थै गैला नामा सिरि सिरि चुपचाप थाजोब्बाय जे हो दाउसा मावरियाफोर बायदि जानो थांगासिनो दङ बर'फोरा ट्राइबेलफोरा मोनथिगौ ना मोनथिया नोंसोरनाव बर'नि थै गैला नामा जाथिनि थै गैला नामा ट्राइबेलनि थै गैला नामा गुबुन हारिजों जुजिनो हानाय नोंसोरनाव दम गैया नामा हिजिराफोर साला चुपचाप थाजोब्बाय बहा थाजोबखो बिसोर ब्लगारफोरा बहा थाजोबखो बिसोर फेसबुकारफोरा बहा थाजोबखो बिसोर गिदिर गिदिर क्रिएटरफोरा साला बिखा बुलायनानै बुंग्राफोरा सैमानि फिसाफोर बहा थांजोबखो बिसोरो नोंसोरनाव बर'नि थै गैला नामा बहा गुसु थैनानै थाजोबखो नोंसोरलाय गुबुन हारिजों जुजिनो खुगासिनो नोंसोरनाव दम गैया साला नोंसोरनाव ट्राइबेलनि बर'नि थै गैया थु थु सि गावजों गावल'बा बापरे बाप सैमा अरलायनायखौ मा नायनो बर'आ जोनोमनिफ्रायनो जोबोद मोनसे गाज्रि हुदा दङ बेनो जाहैबाय गावजों गावबा थै थां जुजिलायगोन बुलायगोन बुथारलायगोन सैमा अरलायनायफोर बायदि अरलायबाय थागोन बे बर'नि मोनसे नेचारसो नेचार फैफाखानाय गावजों गावबा नाथाय गुबुन हारिजोंबा चुपचाप थैनाय बायदि गोथैनो गोथै नोंसोर दायो बर'आ हारियानो जाथियानो खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ बेयावबो चुपचाप थाग्रा माने नोंसोरो गोथाङैनो गोथै नोंसोरो बर' जानो ट्राइबेल जानो समाया नोंसोर सोलायजोबदो जेनेरेलाव थांखादो दानो नोंसोरो ससियेल मिडियाया मोनसे जोबोर पावारफुल प्लेटफर्म बियो दानो मोजां सम दानो राइट टाइम ससियेल मिडियाखौ बाहायनायनि थाखाय ओरैबायदि भिडिअ बानाय ओरैबायदि बुं जादोंब्लाबो जायाखैब्लाबो बुं एगेन्स्टआवल' बुं एसटि होनो मोना एसटि होनो मोना होननानैल' बुं ओरैबायदि पावारफुल बुस्थु बियो आरो आंखौ सानैसो मानसिफोरा बुंदों नोङो ससियेल मिडियायावल' हाल्ला खालामबाय थायो रेलियाव फैनानैबो हाल्ला खालाम होननानै नोंसोरबायदि सैमा बांग्रा हारिनि हांगारफोरखौ आं बुंनो सानदों जातिनि हांगारफोरखौ नोङो जुदि रेलियाव थांदोंब्ला मालायनि खिबु थाबायफादोंब्ला थाबायफा ससियेल मिडियाया ओरैबायदि बुस्थु बेनि गेजेरजों 5 मिनिट 10 मिनिटआवनो सारा इन्डिया सारा आसामावनो नोंनि जातिनि थाखाय नांनाय जातिनि थाखाय बुंनाय ओरैबायदि स्पिडआव स्प्रेड जायो माने फोसाव जायो बेनिखायनो दा बुं खोथाखौ बुंनो रोङाबा दा बुं नोंसोर रेलियाव थांदोंबा रेलियाव थां आरो नोंहा दम दोङोब्ला फेसबुकाव फैनानै इउटिउबाव फैनानै खोथाखौ बुं नाथाय गावजों गाव आसि थुलायबाय थानो नाङा सैमा फान्थिफोर साला दायो गावजों गाव आसि थुलायनाय बुंलायनाय इनसाल्ट खालामलायनाय मुगैलायनाय आरो आसि थुलायबाय थानाय बिदिनि सम गैया मिथिबायना खौसे जानायनि समसो मोसौफोर साला बर'नि थै गैया ट्राइबेलनि थै गैया नोंसोरनाव खौसे जानायनि सम फैबाय अब्लाबो साला गावजों गावल' साला दाबो नोंसोरनाव बुजिनो हाबाखै बे खर'आव हाबाखै 15 बोसोर 20 बोसोरनि उनाव मा जालांगासिनो दङ बे ट्राइबेल हारिया बर' हारिया जोंनि बिटिसिया मोसौफोर साला गावजों गाव बुंनायानो जोबा नोंसोरना जोंनि मोनखानाय बिटिसिखौ नोङो गुबुननि आथिं सिङाव जुदि दोनजायोब्ला बोरै मोनगोन नोङो सैमाफोर मोसौफोर बर'नि थैया नोंसोरना गावजों गावल' बुंलायबाय थानायानो जोबा दाबो 10 बोसोर 15 बोसोर 20 बोसोरनि उनाव जोंनि बिटिसिया बे एरियाया बे जायगाया बे ओनसोला जोंनि बर' गामिफोरा मा जालांगासिनो मा जानो थांगासिनो दाबो खर' हाबाखै मोनसे सम फैगोन जुदि बिसोरो 6 जातिफोरा 6 जनगोष्ठीफोरा जुदि एसटिखौ मोनमारोब्ला मोनसे सम ओरैबायदि फैगोन जोंखौनो बर' होननानै बुंना लानो लाजिगोन मिथिबायना बर' होननानै बुंना लानो लाजिगोन जोंनि बर'नि नाम निशाना सब गोमालांजोबगोन जोंखौनो बर' होननानै बुंना लानो लाजिगोन साला सानदोंना सानाखै मोजाङै 10 बोसोर 20 बोसोरनि उनाव ओरैबायदि जाहैगोन दायो जुदि बिसोरो एसटि मोनमारोब्ला सरकारा थायो 5 बोसोरल' मारो गुलि बेफोरखौ
सरकारनि खोथा सानबाय थानो दरखार गैया दायो जों बर' हारिफोरा बर' फिसाफोरा खौसे जानांगौ मोनथिबायना जोंनि हारिया थायोब्लासो सरकाराबो थागोन जोंनि हारियाबो थागोन जोंनि जाथियाबो थागोन बेयो खर'आव हाबाखै नामा गावजों गावल' आसि थुलायबाय थादों जे बे खर'आव हाबाखै जोंनि सरकार थानायाव जोङो गावजों गाव बुलाय सुलाय नांलाय खमलायबाबो जोङो जोंनि बर'फोरानो मोनजाबाय हादों ट्राइबेलफोरानो मोनजाबाय हादों बिसोर जुदि 6 जनगोष्ठीया मोनद' हारिया जुदि ट्राइबेलखौ मोनमारोब्ला सोरजों जुजिनोलै नोङो हो गावजों जुजिनो ना बिसोरजों जुजिनो हो हागोन बिसोरजों जुजिनो हागोन 1.5 करोड़ दङ बिसोरो मोनथिबाय जों दङ 45 लाखल' हागोन जोंनि सरकाराबो गोलैगोन जोंनि हारियाबो गोलैगोन सोरजों जुजिबावनो नों अब्ला आलु गुटि घन्टा खामबाय था ओमफ्राय आसाम सरकारनि आखाइ दङ बेयाव आसाम सरकारनि षड़यन्त्र दङ बेयाव मोनथिबायना आसाम सरकारा जोंनि बिटिसिखौ जोंनि ट्राइबेलफोरखौ थोंजोङै बिसोरो सेफायनो हायाखै थोंजोङै बरबाद खालामनो हायाखै थोंजोङै नाख्रेबनानै दोननो हायाखै बेनिखायनो बिसोर मोनद' जनगोष्ठीफोरखौ मोनद' हारिफोरखौ एसटि खालामनानै जों थाखानाय ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनो नागिरदों जोंनि बे बिटिसिखौ सेफायनो नागिरदों आसाम सरकारनि फाव फान्दायनाय आरो षड़यन्त्र दङ बेयाव 100% दङ थोंजोङै ट्राइबेलफोरखौ बिटिसिखौ फोजोबस्रांनो हायाखै बेनिखायनो बिसोरो इनडाइरेक्टलिहै दायो मोनद' हारिनो एसटि होनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनो नागिरदों जोंनि बिटिसिखौ फोजोबस्रांनो नागिरदों मोनथिबाय मानोना ट्राइबेलफोरा गासै मिलायनानै खौसे जाब्लाबो 45 लाखल' दङ आरो बिसोर दङ 1.5 करोड़ जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरा बिसोरनो भट होआब्लाबो बिसोरा 1.5 करोड़नि भट मोनगोन बिसोरो 3 गुन बारा बिसोरा सुबुं अनजिमाया 1.5 करोड़ दङ जों थाखानाय ट्राइबेलफोरा बिसोरनो भट होआब्लाबो बिसोर आसाम सरकारा इलेक्शनावनो जा जेयावनो जा एमपि इलेक्शनावनो जा एमएलए इलेक्शनावनो जा देरहाजोबगोन बेयो मोनसे आसाम सरकारनि मोनसे फाव फान्दायनायसो मोनथिबायना खर'आव सोनानै ला आसाम सरकारा मालाब्लानो ट्राइबेलफोरखौ जोंनि बिटिसिखौ सेफायनो नाजागासिनो दंमोन नाथाय थोंजोङै हायाखैमोन दायो बिसोरखौ मोनद' जातिफोरखौ हारिफोरखौ सोनानै जोंखौ नाख्रेबनानै दोननो नागिरदों जोंनि पावारखौ लानो नागिरदों मोनथिबाय बेनिखायनो आं खावलायदों दायो गावजों गाव आसि थुलायबाय थानाय सोंखारिलायबाय थानायनि बिदि सम नंलिया बिदि सम नंला खौसे जानानै जुजिनाय दावहा नांनाय आरो खोथा बुंनायनि समसो मोनथिबायना बर' फिसाफोर ट्राइबेलफोर खौसे जानानै जुजिनाय दावहा नांनाय खोथा बुंनायनि समसो आरो मोनसे खोथा खिबु सिमाव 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 रंजा बाजा भिडिअ बानायबाय थानाय रिल्स बानायबाय थानायखौ बन्द खालाम दायो आं बुंखादों बन्द खालाम दायो रंजानायनि सम गैया मोनथिबायना दायो मोसानायनि सम गैया बर' हारिया जाथिया ट्राइबेलानो खैफोदाव थांगासिनो दङ खिबु सिमावनोबो सम मोननाय नङा बिसोरजों लाजायोब्ला मोनथिबायना जुदि एसटि मोनमारोब्ला बिसोरो खिबु सिमावनोबो सम मोननाय नङा उनावहाय जोंनि फैबाय थानाय जेनेरेशना ओरैबायदि सेस जालांगोन जायफोरा दायो साकरि बाकरि मावनानै दङ बिसोरो सिन्ता गैला फिसाला फिसाजोफोरा साकरि मावजोब्बाय बिसोरा सिन्ता गैला जायफोरा पलिटिक्सआव हाबनानै दङ पावारफुल बिसोराबो सिन्ता गैला 100 बोसोर 200 बोसोर जाब्लाबो फैसाया जोबला नाथाय जायफोरा दायो साकरिनि थाखाय जुजिबाय हादों फरायफुबाय हादों मबे कलेजाव एडमिसन मोनगोनलै नोङो बहा साकरि मोनगोन नोङो हा बहा साकरि मोनगोन मोना मोजां कलेजावबो एडमिसन मोननाय नङा साकरिबो मोननाय नंला उननि फैबाय थानाय फिरिफोरा जेथिंबो फासयलांजोबसिगोन मोनथिबायना जेथिंबो जोबलांजोबसिगोन बर' हारिया ट्राइबेल हारिया बेनिखायनो बुंदों आङो खौसे जानायनि सम गावजों गावल' बुंलायबाय थानो नांला आसि थुलायबाय थानो नांला बुखिलायबाय थानो नांला हा आरो मोनसे खोथा बिजेपिखौ मालाबाबो भट होनो नांला मानोना बिजेपिनि टार्गेटआनो जाबाय जोंनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि षड़यन्त्र बिसोरनो मेन मानसिफोरा बिसोरनो बिजेपियानो बिसोर जेसांखिनि जोंनि बे आसामाव राजत्व खालामगोन बिजेपिया बेसांनो जोंनि ट्राइबेल जोंनि बर'फोरा गिनो गोनां दङ मानोना बिसोरो मालाब्लाबो ट्राइबेलखौ आरो जोंनि बिटिसिखौ मोजां मोना नांगौ बिपिएफ आरो इउपिपिएल नांगौ नोङो बिपिएफखौ मोजां मोनो बिपिएफनो भट हो नांगौ नोङो इउपिपिएलखौ मोजां मोनो इउपिपिएलनो भट हो जोंनि गेजेरावनो जों सेख'लायनानै जालायलायबाय थागोन नांलाय खमलायबाबो जालायलायबाय थागोन खिन्थु बिजेपिनो मालाबाबो भट होनो नांला खारन बिजेपिनि मेन टार्गेटआनो जाबाय जोंनि ट्राइबेल जोंनि बिटिसिखौ बरबाद खालामनायनि आसाम सरकारनि मेन टार्गेट बियो मोनथिबायना
बे भिडिअखौ जेसां हायो शेयार खालाम जाहाथे बर'फोरा गासिबो मिन्थिना लानो हायो खर' सुनानै लानो हायो आरो जायफोरा बर' जानानैबो गाज्रि गाज्रि कमेन्ट्स हरोना जायफोरा आंखौ मोजां मोनो बिसोरखौ जावफिनजोब सैमा बांग्राफोरखौ बर'नि थै गैया बिसिनियाव दाबो गावजों गाव लाजिथुलायबाय थानो हायो सालाफोरा दायो खौसे जानायनि समसो खोथा बुंनायनि समसो ससियेल मिडियाआव ओरैबायदि भिडिअ बानाय हगार एसटि होनो मोना बेनिल' हगार जाबाबो जायाबाबो हगार होनो मोना बेखौल' बुंबाय था बेयावनो थाबाय था मोनसेयावनो थाबाय था एसटि होनो मोना बेखौल' बुंबाय था आरो जायफोरा जोबोद गोरों पइन्ट टु पइन्ट लानानै बुं मिथिबायना बुं बिसोरखौ ओरैबायदि बुं ससियेल मिडिया गरम जाजोबनांगौ ससियेल मिडिया ओरैबायदि पावारफुल बुस्थु दानो राइट टाइम मोजां सम बियो ससियेल मिडिया बाहायनायनि खिबु सिमाव मोसाबाय थानो नाङा मालायनि हिन्जाव लाना खारनाय सोरबा उन्दुनाय हमनाय मोनहानाय बेफोरखौल' भिडिअ बानायबाय थानो नाङा भाइरेल खालामबाय थानो नाङा बिदिनि सम गैया दायो बर'आनो जोबलांसिगोन जाथियानो जोबलांसिगोन साला मोसौफोर दे बे भिडिअखौ जेसां हायो शेयार खालाम जाहाथे गासिबो बर' हारिनि फिसाफोरा बुजिनो हायो मोन्थिनो हायो आं बेंग्रा नामा आं बुरबक नामा आंहा बेलेग कन्टेन्ट गैया एसटिनिल' ट्राइबेलनिल' भिडिअ लाबोबाय थादों आङो 6 जनगोष्ठीनि एगेन्स्टआव खोथा बुंबाय थादों आंहा बेलेग कन्टेन्ट गैया दोङो आंहाबो गोबां कन्टेन्ट नाथाय आंनियाव नांदों बेयो बहुद नांदों कारन जोंनि एसटिफोरा जोंनि ट्राइबेलफोरा जोंनि बर' हारिया जोबस्रांलांनो थांगासिनो दङ बेयो नांदों कारन आंनिया बर'नि थै दङ नोंसिनाव गैया नामा आंहाबो बेलेग कन्टेन्ट दङ होनोब्ला आं होआखै मोसौफोर बेनिखायनो गुबुन खोथाफोरखौ बाद दे 6 जनगोष्ठीनि बेरेखायै होज्रिखाव बुंखाव आसाम सरकारनि बेरेखायै होज्रिखाव बुंखाव दायनो समा दानो बेनो राइट टाइम बेनो दायनो जुदि बुंनो हायाब्ला उनाव खुगा सिनो पावार थानाय नङा नोंहा मिथिबायना जाथियानो थानाय नङाब्ला बंस'आनो थानाय नंलाब्ला हारियानो थानाय नंलाब्ला उनाव नोंहा खुगा सिनो होमब्लाबो नों हानाय नङा गाख्रेबनानै दोनजागोन नों नाख्रेबनानै दोनजागोन जै बर' हारिनि जै सिसिटुवा जै बर' हारिनि जै सिसिटुवा गोजोन्थों।